दिनै 18 मे बर' बिजोंनि गोथार सानखौ बिटिआर आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय बायदिनो बे सानखौ दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादाबो मेहेरगोनाङै फालिदों। गोदान दिल्लीनि दुवारका सेक्टराव थानाय बड'ल दिनै बर' बिजोंनि गोथार सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलिनिफ्रायनो बाथौ थारखांनानै बर' राव थुनलाइ हारिमु लिरनाय हांखो बियै बियै मुंख्लं जालांनाय बर' जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांथिनानै मान बावनाय जायो। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर निराला रामसियारिया। बिथाङा बर' बिजोंनि बेसेनखौ दिल्ली आरो एनसीआरआव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंफोरनो गुवारै फोरमायथिना होयो। बेजों लोगोसेयैनो आसामनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव जेरै बर' फरायसाफोरा खाबु मोनगासिनो बेबायदिनो दिल्ली इउनिभारसिटि आरो जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव सानसेब्लाबो बर' फरायसाफोरा मोजां फरायनो खाबु मोनगोन होननानै बेसेनगोसा बिबुंथिजों बिथाङा फोरमायो। बे हाबाफारियावनो दिल्लीयाव थानाय गोबां मानिजाथाव गोरों गोरा बिथांमोनाबो बाहागो लानानै गाव गावनि बेसेनगोसा बिबुंथिखौ लाखियो। खुलुमबाय, आंनि मुङा दिपामनि ब्रह्म। आं दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि पाब्लिसिटि सेक्रेटारि। दिनै जों 18 मे बर' बिजों सान फालिनो बाव ज' जादों। जों दिनै मुंख्लंफोरनो एसे बिबार बावनानै आरो थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनानै दिनै बे फोरबोखौ फालिबोनाय जादों फुङावनो। जिहेतु दिनै वार्किं डे दिल्लीयाव बयबो साख्रि मावो, बेनि थाखायनो जों एसेल' नुजाफैनो हादों दिनै। थेवबो जोङो फिसायैनो फालिबोबाय, जाहाथे बे दिनखौ जों अराय सम फालिबोनो हाथों। दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद गोथार। बिमला प्रसाद सलिहा बिथांनि चिफ मिनिस्टारशिपआव 1963 18 मेआव बर' मिडियामखौ बिथाङा गनायनानै लानाय जादों। ओमफ्राय फार्स्ट बेच SSLC फरिखा होनाय सात्रफ्रा 1975आव होनाय जादों फार्स्ट टाइम बर' मिडियामाव। 1985आव एस'सिएट लेंगुवेज हिसाबै रिकगनाइज जादों बर' मिडियामा। 2003आव 8th शेड्युलाव इनक्लुड खालामनाय जादों। जेरै आसामाव डिब्रुगड़ इउनिभारसिटि, तेजपुर इउनिभारसिटि, नेहु बेफोरबायदियाव बर' मिडियामखौ एज ए MIL साबजेक्ट माबादों, जेरै गनायनानै लादों। बेबायदिनो जों दिल्ली बर' थुनलाइ आफादा दिल्लीनि दिल्ली इउनिभारसिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव जोङो MIL साबजेक्टखौ लाबोनो थाखाय जों मावगासिनो दङ। जोङो आसा खालामो इयुनाव बियोखौ जों मावफुंनो हागोन। जों दिल्लीयाव लाबोनो बर' मिडियाम हिसाबै MILखौ लाबोनो हागोन। बेनिखायनो जोङो एसे बयबो थुनलाइ आफादनि मावथिफ्रा मावगासिनो दङ। बर' बिजों गोथार साना अराय सम थांनानै थाथों, बेनि थाखायनो जों अराय आर'ज गाबो। दिनै आरो आं मा बुंबावनो, दिनै जों बयबो बिदिनो बिजों सानखौ गोसोखांनानै खर' गंग्लायनानै बयनिसिम बिदिनो हामलायनाय थाबाय। गोजोन्थों। बर' बिजों सानखौ फालिनो हानायनि थाखाय आं बयनिख्रुइबो साबायखर बावहरो। बर' बिजोङा 1963 मायथाइनि 18 मेआव आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहा बिथांनि केबिनेटआव पास खालामदोंमोन। बै 1963 मायथाइनिफ्राय लोगोसे 1975 मायथाइयाव बर'नि फार्स्ट मिडियामनिफ्राय फार्स्ट मेट्रिक फरिखा होनो हादोंमोन। आरो दा गोबाङानो बर' बिजोंजों फरायनानै गोबां बर' फिसाफोरा गिदिर गोलाव जाबाय। लोगोसे जोंहा गुवाहाटी इउनिभारसिटि, डिब्रुगड़ इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो नेहुआवबो बर' बिजोंनि माखासे इलेक्टिभ साबजेक्ट फोरोंनाय जायो। जोंबो दा सानदों जे दिल्लीयावबो जुदि लाबोनो हायोब्ला जोंनि दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि बा दिल्ली इउनिभारसिटियावबो बर' बिजोंजों फोरोंनाय BA बा MA खालामहोनो थाखाय जों नाजागासिनो दङ। जों सानो जे इयुनाव जाहैगोन थाबैनो। जों नाजागासिनो दं। जोंनि BTC सरकार बा जोंनि आसाम सरकारनिफ्राय जों आर'जलाइ हरगासिनो दङ, जाहाथे बिथांमोननि जुदि गनायोब्ला बिथांबा मिरु बर' थुनलाइ आफादाबो जुदि लिरहरोब्ला जों थाबैनो बे बर' बिजोंनि फरायनाय आयदाखौ जों जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि आरो दिल्ली इउनिभारसिटियाव सोसननो हागोन।
बेखौनो सुंद'यै बुंनानै जिहेथु जों बर' हिसाबै बर'नि राव थुनलाइ आरो हारिमुखौ दिल्लीयावबो जोङो गोसारहोनो नाजादों बेनि थाखाय जोङो हाजासे नाजागोन लोगोसे दा थांनाय बोसोराव दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफाद खुलिनो जों गायसननायजों लोगोसे जों इयुन जोलैखौ जोंनि जेसेबां बर'फोर दङ बेयाव थांनानै दंफैयो बिथांमोननि इयुन जोलैनि गथ' गथायफोरखौ लाबोनानै बर' फोरोंनाय बर'नि हारिमुआव फोरोंनाय आरो बिथांमोननि एवारनेस खालामनो नाजागासिनो दङ गतिके जोंनि बे साननाया जाफुंगोन होननानै आं मिजिंथियो बेखौनो बुंनानै आं दिनैनि बर' बिजों सानाव बयनिफ्रायबो बयनिसिमबो हामलायनाय आरो मोजां मोननाय बावहरनानै जोंनि जाहाथे बर' रावा अरायबो गेवलांथों गोसारथों आरो थांनानै थानो बेखौनो बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।